ओइ भाई दुखु मोनबाय नामाब्रा? ए सिख्ला नुबा लोगोखौबो सिनाया नोङो। है गाबोन जुदि मंगलनि फिसाजोखौ हराबा बुसिजोबनांगो। बिदि जादोंलै भाई नाथाय गामि आरो मुंखौसो सोंना लानाय जायासै आं। आच्छा मोनसे बाथ्राखौसो हमना मोनासै आं। दाबो जेबो नङा भाई सिख्लानि खाथियाव थांनानै निमाहा बिना बुहरदोसो। होद थगायदोसो नङाब्रा। थगायाखैलै गेमस्रि आब'नि समायनै ओरैनोसो होनदोलै जागोन थांगोन। मोजां गाज्रिखो नोंसो नायनांगोनलै भाई। आंहा बेफोर एक्सपिरियेन्स गैया। मोजां नङा बि मानसिया बिफायाबो सिखाव फिसालायाबो सिखावसो। दाखालिबो सासे हिनजावनि फिथुखौ खावनानै दोखो दोखो बुजादों। आंसो बासायदों।